मुङा रिसना मुसाहारि। बेसेबां जौखोन्दो लानानै पास जादों? आङो 63.83% जौखोन्दो लादों। दा मा कलेजाव फरायगासिनो दं? आङो UN एकाडेमियाव फरायगासिनो साइन्स स्ट्रिम लानानै। बिनानावा मा जानो सानो? आं सासे नार्स जानो सानो। थेंक इउ। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना फुंबिलि नार्जारि। मा स्कुलाव फरायोमोन? आङो गगामुं दख'रानि सिङाव थानाय MMK ट्राइबेल हाइ स्कुलाव फरायदों। बेसेबां जौखोन्दो लाखिनो? 60.68%। मा आयदायाव फरायगासिनो दं दा बिनानाव? आं दा स्ट्रिमा साइन्स। साइन्सआव। UN एकाडेमि सिमेन्ट सापरि। बिनानावा मा जानो सानदों? नार्स जानो सानदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद। थेंक इउ। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना फामिला बसुमतारि। बे मोननै बेसेबां जौखोन्दो लाना पास जादों? 62। बेसेबां घन्टा फरायोमोन? फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। 6 घन्टा। दा बे हाबाफारिखौनो दैदेनबाय थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि हिरोन स्वरगयारि नार्स जानो सानो। बिनानावफोरखौ मा बुंगोन नोङो? माबायदि फरायजानो लुबैगोन? मोजां फरायजानो आरो जिल्लानि गासै मावगिरिफोरा खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि लाइसमा बसुमतारि। मानगोनां सार आरो बेयाव बाहागो लानो हानाय मोजां नाम्बार लाखिनो थाखाय बेसेबां घन्टा फरायोमोन? जोंनि बर' थुनलाइ आफादनि 6-5 आवार फरायोमोन आं मोजाङै गोसो होनानै माने। बेसेबां पारसेन्ट मोनदों फंबाया? 71.16। मा स्कुलाव फरायोमोन? UN एकाडेमि सिमेन्ट सापरि। फंबाया मा आयदाजों लानानै फरायगासिनो दं? इयुनाव आरो मा जागोन? आं दा साइन्स स्ट्रिम लादों, ओमफ्राय सेकेन्ड इयारनि उनाव आं JEE क्रेक खालामनानै माने इयुनाव माने सफ्टवेयर इन्जिनियारिं लानो सानदों आरो। सिमेन्ट सापरि सिनियर स्कुल। आङो मुस्रि मथ' बसुमतारि। बेसेबां पारसेन्ट मोन्दोंमोन फंबाया? आङो 64% मोन्दोंमोन। आङो UN एकाडेमि संखंआव फरायोमोन। फंबाया 64 नाम्बार मोनबाय। इयुन समाव बिनिफ्राय बांसिन नाम्बार लाखिनो माबायदि फरायगोन? आङो दा बेसेबां खस्थ' खालामदों, इयुनाव बेनिफ्राय बांसिन खस्थ' खालामगोन। फोथायनाय गैया बेसेबां बांसिन नाम्बार लाखिनो हागोन होननानै नों बांसिन फरायगोन ना फराया? फोथायनाय दङ, बांसिन फरायगोन। दा मायाव फरायगासिनो होनदों? आङो मा स्कुलाव फरायगासिनो होनदों? आङो UN एकाडेमि सिमेन्ट सापरियाव। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि फिराव नलसियारि। आङो देग्लायनि HLC आनजादाव 60.5 जौखोन्दो पास मोनदों। नोंसोरखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आङो आवगाय उन्दै समाव आङो हास्थायोमोन इदि गासिबो जोंनि ओनसोलनि जों बरायजानो लुगैयोमोन। बुंलांनो सानो इयुनाव बेफोरबायदि फरायजानो मोनबावो होननानै हिसाबै सेस्था थागोन ना थागोन। नाजागोन। फंबाया मा आयदाजों फरायगासिनो? आङो दा आर्टस आयदायाव। UN एकाडेमि हायार स्कुल जौसिन फरायसालि। गोजोननाय थांबाय फंबाय। खुलुमबाय, आंनि मुङा कृष्ण स्वरगयारि। 77.6. बेसेबां घन्टासो फरायोमोन? आं बिदिनो 4-5 साइन्स। इयुनावनो दा? आङो मेकानिकेल इन्जिनियार जानो सानदों। दाबो दे नों बिदि फरायसा बर' फरायसालिफोराव जोंनि फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजनहालागै थार्ड डिभिजनखौनो पास जानो हायामोन आरो। बिदिनो जोंनिख्रुइ बांसिन फरायजानो लुगैयो। जोङो गोबां सिन्था सरसा खालामनानै जोंनि आफादनि दैदेनगिरि बिथाङा गोबां सिन्था खालामनायनि गेजेरजों जे मोनसे थांखि लाबाय जे जोंनि आसामाव थानाय बर' फरायसालिफोराव थांनानै जे जोंनि बर' फरायसाफोरजों गावखौ फोथायनानै फरायनांगौ, जेसेबांखिनि हायो बेखौनो बुंनो सानो। जोंनि गामि मुस्रि जाफुंसार खादारि। जों जेब्ला 2006 आङो HSLC आनजादाव 70.33% मोन्दोंमोन। आं जिउआव सिभिल सार्भिस सिभिल सार्भिस थांखिया मोनसेल' जे जोंनि आङो दा आर्टस स्ट्रिमाव फरायगासिनो। बर' फरायसाफ्रा आंनि मुङा मुस्रि नरमेल बसुमतारि। आं गगामुग दख'रानि सिङाव थानाय गेरमेर फालागुरिनि। आङो 70.50 जिउआव आङो
आङो 12आव मोजाङै पास जानानै जिउआव आङो NDA एग्जाम होनानै आङो लेफ्टेनेन्ट जानो सानदों हा आङो मयदम निमां खदमगुरि ट्राइबेल हाइ स्कुलाव फरायदोंमोन